गिबियावनो एसएम निउज नायगिरि नोंथांमोनखौ बे समाव बरायनानै लाग्रोबाय दिनैहाय जोङो जोंनि स्टुडिय'आव सासे आलासि हांख्रायनानै लाबोदों आरो लाइनाव दङ सासे आलासि बे समाव आङो नोंथांमोननो सिनायथि होनो नागिरदों बिथाङानो जाबाय भेरगाव जिल्ला UPPL नि लेङाइ आफादगिरि बिथां मनमोहन बर' नोंथांखौ जोंनि स्टुडिय'आव बरायबाय खुलुमबाय आंनिफ्रायबो एसएम निउसनिसिम खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय दिनै जोङो BTR Accord आरो फैबाय थानाय बिसायख'थिनि सोमोन्दै माखासे बाथ्रा गोनां बाथ्रा जों सावरायनो लादों आरो जोंजों लोगोसे बे समाव दङ मोनसे समनि कामरुप जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि आरो बिथाङा आथिखालनि UPPL नि आफादगिरि मानगोनां प्रमद बर'जों कामरुप जिल्ला जेब्ला कामरुप जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन प्रमद बर'आ बै समाव बिथाङा लेङाइ आफादगिरिमोन बिथांजों एखे लेखे खामानि मावनाय बिथाङानो जादों उत्पल कुमार दैमारी बे समाव उत्पल कुमार दैमारी नोंथांखौ जोङो बरायबाय खुलुमबाय गिबियावनो जोङो BTR Accordनि सोमोन्दै जोङो गुवारै सावरायनो लादों आरो बे समाव मनमोहन बर' बिथाङा माने आंजों लोगोसे स्टुडिय'आव दङ दा दिनै जोङो बयबो मिथिगौ 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव BTR Accord जाबाय NDFBनि मोनब्रै हानजा ABSU आरो UPPL बे आफादफोरजों जयै माने आसाम गभर्नमेन्ट आरो मिरु सरकार मोनसे एकर्ड जाबाय जायखौ माने शान्ति सुक्ति होननानै बुंदों पिस एकर्ड होनना बुंदों दा नोंथांनियाव आं बे बाथ्राखौ सोंनो लुबैदों जे BTR Accord बे BTR Accordखौ नोंथाङा बेनि माने जिखिना एकर्ड बिनि दफाफोर आरो बे एकर्डआ बर'फोरनि थाखाय बेसेबां लाबा जागोन बेनि सोमोन्दै नोंथाङा एसे फोरमायनो हागोन नामा गिबियावनो एसएम निउसनिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय BTR Accord थांनाय जानुवारि 27 जानुवारियाव एकर्ड जालांदोंमोन मोनसे शान्ति सुक्ति जायखौ जों बुंदों बे गोरोबथायावहा मोनब्रै आफाद NDFBनि मोनब्रै ग्रुप बेनिफ्राय ABSU UPPL बे मोनथाम ग्रुपआ लोगो नांनानै आसाम गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों मोनसे शान्ति सुक्ति बेखौ माने पेकेजिं सुक्ति होनजायो आरोखि पेकेजिं मोनसे सुक्ति होनजायो दा बेयाव माखासे माने प्रपगन्डाबो ओंखारदों आरो माखासेया मिथिदों आरो दाखालि बावै जों नुनो मोन्दों माने सायखातकारफोराव टिभिफोराव जे जोंनि माखासे बुद्धिजिबिफ्रा बिनि एकर्डनि सोमोन्दै माखासे बाथ्राखौ बुंदों आरो सम सम नोंथांमोननि चेनेलावबो जोंनि आफादगिरियाबो जथेस्थ बाथ्राखौ गुवारै सावरायदों आं फंनैसोल' बाथ्रा बुंनो नागिरदों मोनसे बितर्क मोनसे जादों जोंनि गेजेराव बर'फोरनि इन्टेलेक्सुवेलनि गेजेराव जथेस्थखिनि बितर्क लाना फैदों माखासे पलिटिकेल लाभानि थाखाय बहुतआनो दा बेनि सोमोन्दै एसे माने गुवारै सावरायनांगौबाथ' टाइमा बहुत लागोन थेवबो जिखिनिया गोनांथार नांगौखिनिखौ आं बुंनो सानदों जे BTR Accord जाखांनायनि उनावहा बेनि पावार एन्ड फांसनफ्रा माबायदि जागोन सिगांनि माने BTC Accord समाव माबायदि दङमोन आरो दा माबायदि जागोन बे बाथ्राफोरखौ एसे सावरायगोन आं बेखौनो बुंनो नागिरदों माने BTR Accordआ मोनसे एकर्ड आरो बेखौ माने आफ्टार इलेक्सन मोनसे बडि फर्मेसन जागोन सरकार मोनसे थागोन बे जायानो फैया माथो गणतान्त्रिक भाबे जाय देरहागोन बेनो सरकार दागोन आरो सरकार दाखांनायनि उनावहा बेनि एकर्डनि माखासे दफाफोरखौ बेयाव लाबोनाय जागोन माने इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय आरो बेयाव थागोन माने बे एके सिक्स सिडिउलावनो एके मोनसे सिक्स सिडिउलावनो BTD एकर्डखौ खालामनाय जादों बेखौ एक्सट्रायै माबा खालामनाय जायाखै बे एक्सट्रा मोनसे क्लज लाबोनानै बेखौ माबा खालामनाय जायाखै दा बे BTR Accordआव मा दङ ना होननाय लोगो लोगो बेयाव प्राधान्य होनाय जादों बिखेकभाबे गुरुत्व होनाय जादों पेकेजखौ होनाय जादों जायनि गेजेरजों जोंनि बर' माहारिनि थांना थानायनि लामाखौ जों नागिरनो मोनगोन बर' हिसाबै सिनाखि होनायनि माखासे माने माबाफोरा बेयाव दंजोबो आरोखि माखासे बिथिंफोरा दंजोबो माने जेराव जोङो माने बर' हिसाबै
माने गसंनांगौबा माने सिनायथि होनांगौबा जेराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदोंमोन माने गेरेमसा माहारि दानाय बाथ्राखौ बुंदोंमोन दा जों माहारिखौ गेरेमसा महरै दानांगौबा जोंनो मा नांगौ फार्स्ट टाइम जों माने एडुकेशनेलि माने पावरफुल जानांगोन राजनैतिक भावे अर्थनैतिक भावे बिदि विभिन्न दिगाव माने जोङो फार्स्ट माने सार्भाइभेल जानांगोन बेनि उनावसो जोङो माने गेरेमसा माहारि दानायनि माबाया फैगोन आरोखि जुक्तिया फैसिगोन दा बे बुस्थुखौनो दिनै पेकेजिं एकर्डआव बे पिस रेकर्डआव बेखौ लाबोनाय जादों फार्स्ट टाइम जोंनि गेजेराव थानाय जेसेबांखिनि जेंना दङ धरक उग्रपन्थीनि जेंना दङमोन बे जोब्बाय एक नम्बर खौरां आरो जोंनि गेजेराव जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि माने दावहारु जायखौ बुङो बिरफोरा दिनै हाग्रा बंग्रानिफ्राय फैनानै मोनसे साधारन जीवन जापन खालामनायनि मोनसे परिबेस बिथांमोना मोनबाय बे एकर्डनि गेजेरजों आरो मोनसे खौराङा जाबाय मा हाग्रामायाबो बहुत गोलाव सम आन्दोलन खालामनायनि उनाव BTC एकर्डखौ खालामदों बिथाङा बेनि उनाव माखासे एकर्डनि दफाफोरखौ बियो इमप्लिमेन्टेसन खालामनो हायाखै हयथ' माखासे जाहोन दङ बेखौ जोङो हिसाब निकासखौ रायजो राजायानो होगोन बेखौ नाथाय नैबे BTR एकर्डआवहा मा खालामनाय जादों माखासे दफाफोरखौ लाबोनाय जादों जेराव जोंनि बर'फोरनि थांना थानायनि जितु माने अधिकार बा राइट्सफोरखौ बेयाव मोनजोबगोन आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि बर' माहारिखौ दानायनि मोजां मोनसे महराव दानायनि मोनसे स्कपखौ जों बे BTR एकर्डजों मोनसिगोन आरोखि दा बेयाव मा दङना होननाय लोगो लोगो BTC एकर्डआव जेसेबांखिनि दङमोन बेखौ बेनि अनगायैबो माखासे मोर पावारखौ लाबोनाय जादों डाइरेक्ट सेन्ट्रेल फान्डिं बे बुस्थुआ फैबाय बेनि उनावबो माने जि नेयाव DC आरो SP फोरखौ एपइन्टमेन्ट होनायखौ उइदाउट माने चिफनि पारमिसन बिथांमोना माने एपइन्टमेन्ट होनो हानाय नङा बेयाव DC आरो SP फोरखौ एपइन्टमेन्ट होगोन माने जोंनि BTCनि गभर्नमेन्टनि पारमिसन मोनबासो बिसोरजों रायलायनानै चिफजों रायलायनानैसो बेखौ निजुक्ति होनो हागोन आरो दा बिनि माखासे पावारा दङ बिनि अनगायैबो नेयाव मोनसे सिगांनि बायदि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया गैला माने कार्यबाही माने जि मुख्य कार्यबाही बे सासे माने सचिब थागोन आरोखि बे माने आसाम गभर्नमेन्टनि जितु माने सचिब बिनि पेरेलेल सम पर्यायनि माने बे BTRआव बे थागोन आरो बेजोंनो गासै खामानिखौ बे नायगोन आरो बेनि अनगायैबो बिराद मोजां मोनसे बेबस्था लाबोनाय जादों दा बेनि जेसेबांखिनि डेभेलपमेन्टनि खामानि दङ जागोन डिस्ट्रिक्टफोराव एन्टायार डिस्ट्रिक्टफोराव जेसेबांखिनि डेभेलपमेन्टनि खामानि जागोन बियो DCआ नायगोन बेखौ DCनि थ्रुयैसो डेभेलपमेन्टनि खामानिनि जितु माने रिपर्ट बे रिपर्टखौ माने गभर्नमेन्टआ मोनसिगोन डिसिजन जासिगोन बे बुस्थुआ दा बेनिखायनो बे बुस्थुखौ जों सिगांनि जितु सिस्टेम जितु माने BTC गभर्नमेन्टआव जेब्ला दङमोन BPF गभर्नमेन्टआ जिखिनि आखा खालामगोन हाग्रामानि नेतृत्वआवहा बेयाव कोनो बायदि सिस्टेम गैयामोन गभर्नमेन्टनि कोनो सिस्टेम गैयामोन आरो बे कोनो सिस्टेम गैया मोनसे सासे मानसिनि आखायावनो गासैबो पावारखौ बिसोरा हमथाना लाखिदोंमोन नाथाय BTR सुक्तियाव मोनसे दफा लाबोनाय जादों भारतीय संबिजितनि 280 क्लजखौ बेयाव सोसननाय जादों भारतीय संबिजितनि 280 कन्स्टिटिउसननि 280 क्लजखौ बेयाव सोसननाय जादों आरो बेयाव मा बुंनाय जादों बिनि बे क्लजआ बुंदों मा जोंनि जितु क्षमता जितु पावार एन्ड फांसन बे पावार एन्ड फांसनखौ माने बे पावार एन्ड फांसनखौ मा खालामनांगोन जोङो माने एकदम साधारन रायजो राजाफोरनो बेखौ डिसेन्ट्रेलाइज खालामनांगोन बे पावार एन्ड फांसन दाने सोरबा सासे मानसिनि आखायाव बा चिफनि आखायाव बे पावारा थानाय नंला 100% माने जितु न्याय मोननांगौ जितु मर्यादा मोननांगौ विभिन्न जाति जनगोष्ठी साधारन रायजो राजानि खाथियाव बे पावारखौ लांसिगोन दा थोंजोङै बुंनो थाङोब्ला BTR एकर्डआ बर'फोरजों लोगोसे बेयाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि थाखाय मोनसे मोजां एकर्ड होननानै जों बुंनांगोन आচ্ছা लाइनाव दङ जोंजों लोगोसे माने बिथां उत्पल कुमार दैमारि आচ্ছা नोंथांखा माने बे BTR एकर्डआ नोंथांनि नोजोराव बियो जोंनि बर'फोरनि थाखाय बेसेबां लाबा-लाब जागोन एसे नोंथाङा सुंद'यै जोंनो फोरमायनो थाखाय आं खावलायबाय खुलुमबाय
नैबे जितु थांनाय 27 जानुवारियाव जालांनाय जि BTR Accord आङो स्टुडिय'आव थाफानानै नोंथांजों सावरायबाय थानाय मनमोहन बिथांनिफ्राय जिखिनि खोथाखौ आङो खोनाबाय बे BTR Accord आरो बेनि जिखिनि लाबालाब बा उननि जिखिनि फिथाइफोर बेयो दिनै आंनि नोजोराव गोदान जिनिस नंलिया जोंनि ओनसोलनि गुबुन गुबुन समाजनि बयबो रायजो राजाफोरा दिनै स्पष्ट जाखाबाय जे बेयाव गोबां जिनिसफोर दं दा थोंजोङै आङो बा सुंद'यै आं नैखौनो बुंनो नागिरदों जे मा गैया बेवहाय मा गैया माने मा गैया डेभेलपमेन्टआव मा गैया बेखौसो प्रश्न खालामनांगौ दा इडुकेसननि थाखाय जेसेबां जिनिसफोरखौ नांगौ आप टु माने प्राइमारि लेभेलनिफ्राय माने हायार स्टाडिज माने टेक्निकेल नन टेक्निकेल गासिबो बेवहाय माने दंजोबो बेनि बागैबो हेल्थनि थाखाय नांगौ जिखिनि इडुकेसन बे जिनिसाबो नैबे एकर्डनि गेजेरजों जानानै फैदों आरो माने एग्रिकालचार डेभेलपमेन्टनि थाखायबो जेसेबां जिनिस जों नांगौ होननानै अनुभब खालामदों जोंनि ओनसोलखौ जौगानायनि थाखाय एग्रिकालचार सेक्टराव बै जिनिसफोरखौ जों नैबे सुक्तिनि गेजेरजों जों दिनै नुनो मोनदों बेनि बादैबो स्किल डेभेलपमेन्ट इक'नमिक डेभेलपमेन्टनि थाखाय आरो माखासे इनफ्रास्ट्राक्चार पेकेज आरो इन्डास्ट्रियेल डेभेलपमेन्टनि थाखाय दा गासैबो एंगोलावनो डेभेलपमेन्टनि जि अपसनफोर बेखौ नैबे सुक्तिनि गेजेरजों मोनसे रोखा रोखा जों नुनो मोनदों आरो बेखौ जोङो एकर्डनि आरम्भनिफ्रायनो जोंनि दैदेनगिरि बिथांमोना गुबुन गुबुन एंगोलाव जिमानखिनि आल'सना बिल'सना खालामदों जों बेयाव नुनो मोनदों आरो जोंबो एकर्डनि जिखिनि दफाफोर दं बेखौ जोंबो फरायनानै नायदों जोंबो स्टाडि खालामदों दा ओंखायनो आङो आंनि बुजिनायाव बेयावहाय सोरबा जुदि नैबे एकर्डआव माबा मोनसे गैया होननानै बुंनो नागिरनायफ्रा आচ্ছা बेखौथ' दा नै हाग्रामा महिलारियानो बुंदों जेनेबा माने हाग्रामा महिलारिया बुंदों जे BTR आव जेबो गैया आरो माने बियो बर'फोरनि थाखाय माने जेबो माने मोजां खामानि मावनो हाया होनना नङा होमबा नंगौ दा बे बेलायाव नोंथाङा मा बुङो बे खोथायाथ' जोबोद एसे मिनिथावना बायदि होननानै बुंनांगोन स्वयं माने सासे बिथाङा एकर्डनि समावबो सिफ जानानै दंमोन आरो बिथाङा जिहेतु गावनो मोनसे सरकारनि माने एजेन्ट जानानै मोनसे उइकनेस मोनसे सिगनेचार खालामदों बिथाङा मा दं आरो मा गैया होननाय खोथाया बिथांमोना जिहेतु सरकार सालायखाबाय थादोंमोन स्टेट गभर्नमेन्टआवबो बिथाङा माने एलाइड सरकार आरो BJP गभर्नमेन्टजों बिथांमोना थाफानानै खामानि मावबाय थानाय हिसाबै दा बे गासैबो जिनिसमोन मानेफोरखौ जोङो बिथांमोननिफ्राय जोङो सिगांनो मिथिग्रोनांगौमोन जुदि बेवहाय माबा मोनसे गैया होननाय जिनिसा दंमोनब्ला दा दिनै जोङो जिखिनि जिनिसफोरखौ जोङो नैबे सुक्तिनि गेजेरजों दिनै नुनो मोनदों दा बिथांमोना इन्डिकेसन खालामना होनांगौ मा गैया होननाय जिनिसा बेखौ इन्डिकेसन खालामना होयोबा मोजां जायो जे मोनसे काउन्सिल एरेन्जमेन्टआव बा मोनसे काउन्सिल सुक्तियाव नैबे जिनिसा थाफादेरनांगौमोन नैबे जिनिसा अभाब जानानै दं दा बेबायदि मोनसे पार्टिकुलार जिनिसखौ जुदि बिथांमोना देखायनानै होयोब्ला बे माने मोजांसिन जायोमोन दा जों दिनै जेसेबां आं दहाय बुंनाय माखासे जिनिसफोरा मोनफ्रोमबो एंगोलाव डेभेलपमेन्टेलनि जिखिनि जिनिसफोरखौ जोंनो नांगौ बै जिनिसफ्रा गासैबो हाबसोनानै दं दा बेखौ बुंनाया जाबाय मात्र मोनसे साइड आरो मोनसे एंगोलनिफ्रायल' बुंबाय थानाय जादों आरो बेखौ गावनि जिथु मोनसे पलिटिकेल लाबालाब मानसिफोरनि जिथु मेन्टेलिटि बेखौ डाइभार्ट खालामनानै मोनसे सामनि मानसिफोरखौ गावनि पार्टियाव एंगेज खालामनो थाखाय बुंनाय मोनसे डायलग बायदि नाङो आरो बेखौ आচ্ছা नोंथांनि बायदिब्लाबो बे जे जायफ्रा माने BTR खौ माने नटसात खालामदों बा बेयाव जेबो गैया होननानै अजद होदों दा बिथांमोना पार्टिकुलार माबा मोनसे पइन्टखौ लाना बिथांमोना बुंनो हायाखै जास्ट साद्राङै पलिटिकेल लाबालाबनि थाखाय नङाबा हयथ' माबा मोनसे एंगलनि थाखाय बिथांमोना BTR एकर्डखौ माने रिजेक्ट खालामदों दा बेबायदि बाथ्राखौ हयथ' नोंथाङा बुंदों जे माने बियो माने भित्तिहीन बेबायदि बुंनो थांनो नागिरदों दा बे समाव आङो मनमोहन बिथांनियाव आं मोनसे कुइसन खालामनो नागिरदों बे जाबाय रन्जन दैमारि अर्थात DR नाब्लाया
माने एकर्डजों लोगोसे बिथाङा मानो जेलनिफ्राय गजिया बे मोनसे बाथ्राया बिराद मोनसे गिदिर मोनसे माने कुइसन जादों आरो लोगोसे एक्स एनडिएफबि नि मावथि बिथांमोना अदालगुरियाव धरना होदों जे माने रन्जन दैमारिया इमिडिएट माने गनांगौ रिलिज जानांगौ दा नैबे एकर्डजों लोगोसे जिहेतु बेवहाय लिरनायबो दङ जे जेसेबां केस दङ बिथांमोननि केसखौ उइथड्र खालामनानै बिथांमोनखौ माने उइथड्र खालामनाय जागोन होननानै दा बेवहाय नोंथाङा मा बुंनो सानो रन्जन दैमारि बा रन्जन दैमारिल' नङा जेसेबां जेराव दङ एनडिएफबि नि रिलेटेड केस बा एनडिएफबि नि माने लिडार्स बा वार्कार्सफोर दा बिथांमोना जेलनिफ्राय गनांगौ आरो पार्सनेलि आंनिफ्रायबो आं बेखौनो बुंदों जे बिथाङा माने जेलनिफ्राय गनांगौ आरो बिथांनि जेसेबां केस दङ बिथांल' नङा बिथांनि वार्कारफोर बा लिडार्सफोर दङ जेसेबां केस दङ बेफोर गासिबो उइथड्र जानांगौ दा बेनि सायाव नोंथाङा मा बुङो बिटिआर गोरोबथा जानायनि सिगाङावनो जिहेतु जोंनि डिआर नाब्ला बिथां रन्जन दैमारिया बिथां एनडिएफबि नि आफादगिरि बिथाङा जेलाव दङमोन माने माखासे केसनि माने माबायाव बिथांखौ जेलाव सोदोंमोन दा बेनि उनाव मोनसे एकर्ड जि बिटिआर गोरोबथा जाबाय बेयाव बिथांखौबो गारालासिनो बिथांखौबो मोनसे नेगोसिएशनाव बा बे गोरोबथायाव माने बाहागो होनाय जादों आरो बेयाव बुंनाय जादों मोनसे माखासे दफायाव बुंनाय जादों मा जे बे एकर्डनि लोगो लोगो बिथांमोननि केसआबो उइथड्र जानांगौ नाथाय बे बुस्थुआ मोनसे आयेनगत मोनसे बेबस्था सोरबा जेलाव हाबदों मानो हाबदों जेलाव दङ आरो अलरेडि बिटिआर सुक्ति जानायनि सिगाङावनो बिथांमोनखौ मोनसे आजीबन कारादण्डनि मोनसे खुखुना राय होनाय जादों दा बे बुस्थुखौ प्रसेसखौ माने मोनसे गोरोबथा जाबानो हठात बे गोरोबथानि गेजेरजों हगारनांगौ बे बाथ्राया नांगौबाबो मोनसे सिस्टेम दङ आरो बे सिस्टेमजों बे फैगोन जिहेतु बिटिआर गोरोबथाया जाबाय जाखांनायनि उनाव बिनि इमप्लिमेन्टेसननि मोनसे जिथु सिस्टेम बे बुस्थुआ दाबो जाथ'वाखै मोनसे गभर्नमेन्ट फैनांगोन बिटिआर गोरोबथानि जेसेबांखिनि दफाफोर दङ बेखौ इमप्लिमेन्टेसननि बेलायावहा माखासे केबिनेट डिसिसन जानांगोन आरो बेखौ हयतो माखासेखौ माने आयेन बनायनानै बेखौ पास खालामनांगोन आरो बे मोनसे पलिटिकेल मोनसे एरेन्जमेन्ट बियो आरो बे पलिटिकेल एरेन्जमेन्टजों आरो बेनि जेसेबांखिनि माने केसफोर दङ बेखौ मोनसे सिस्टेमेटिक बेयाव माने बेबस्था लागोन फोजोबनांगोन आरो बे फोजोबखांनायनि उनाव रन्जन दैमारि बिथांखौ जों जेलनिफ्राय बख'नो हागोन आरो बेल' नङा रन्जन दैमारिनि लोगोआव जेसेबांखिनि केडारफोर्स दङ रन्जन दैमारि ग्रुप बा एनडिएफबि नि जेसेबांखिनि केस दङ बेखौ मा एक्टआव बिथांमोनखौ माबा खालामदों बेखौ नायनांगोन भारतीय संबिजिदा मा बुंदों बेखौबोथ' जों सनमान होनांगोन माने नैबे डेम'क्रेसि सिस्टेमावहा जोंनि जि कनस्टिटिउसन दङ जि संबिधान दङ बेखौ सनमान होनानै जोङो बेनि आदाराव मा बायदि सेक्सनफोर दङ बे सेक्सनफोरखौ नायनानै बिथांमोनखौ बख'नायनि बेबस्था खालामनांगोन जिहेतु जोंनि दा मोनसे बदनाम मोनसे प्रपगन्डा खालामबाय थादों प्रमद बर'आ थगायबाय प्रमद बर'नि थाखायनो रन्जन दैमारियाव माने गवाखै माखै बे बाथ्राखौबो माने दिहुनबाय थादों घटनाया जाहैबाय मा प्रमद बर'आ सोर दा ना माने बबेबा मोनसे रुलिं गभर्नमेन्टनि ना चिफ मिनिस्टार ना चिफ ना मा एमएलए बो नङा मिनिस्टारबो नङा एमपि बो नङा नाथाय जोंनि बिपिएफ नि दोलोनि साथाम केबिनेट मिनिस्टार दाबो दङ आरो बै सम रन्जन दैमारिया जेब्ला जेलाव हाबदों बै समावबो दं एमपिबो दं दा बिसोर दं आरो रुलिं गभर्नमेन्टजों बिसोर एलायन्सआव दङ बिराद माने गुरुत्वपूर्ण बिखय बियो बै समाव बिथांमोना रन्जन दैमारि जानानै मानो फंसेबो बाथ्रा बुङाखिसै खिन्थु दिनै बुंनो रोंदों बिथांमोना दिनै बिसोरो रन्जन दैमारिखौ गावसोर माने एकमात्र राजनैतिक लाभालाभनि थाखाय खालि इलेक्सन देरहानायनि स्वार्थ थाखाय रन्जन दैमारिनि जानानै माखासे नंखाय बाथ्राफोरखौ बुंनानै बेखौ माने कनभिन्स खालामनो नाजाबाय थादों पाब्लिकखौ कनभिन्स खालामनो नाजाबाय थादों रन्जन दैमारिखौ बख'नायावहा जोंहा जेसेबांखिनि रेसपन्सिबिलिटि दङ इउपिपिएल हिसाबैनो बा प्राक्तन जोंनि आबसुनि कर्मी हिसाबैनो होन जातीय नेता हिसाबैनो होन जोङो बहुत सिरियास बिथांखौ बख'थारनांगोन आरो बे बुस्थुआ जों सिरियास आरो बे सिरियासआव मा जागोन बिथांखौ बख'नायनि सरकार गभर्नमेन्ट फैनायनि लोगो लोगो मोनसे सिस्टेमजों बिथांखौ बख'ना लांनायनि दायित्वआ जोंहा थागोन आरो बे बुस्थुखौ आबसुआबो दा रायलायबाय थादों जोंनि रायलायखांनायनि उनावहा माबा मोनसे डेभेलप जाबानो
माबा मोनसे खामानि डेभेलप जाबानो बिसोर हाइजेक खालामनानै गावसोर क्रेडिटखौ लायो माने साननैसोनि सिगाङाव आबसुआ बेनिफ्राय UPPL नि माखासे लिडारफोर टप लिडारफोरा माने गभर्नमेन्टजों रायलायदों रन्जन दैमारि मोननि केस NDB नि केस NDB फोरखौ पुनर संस्थापन खालामनायनि बेबस्था रिहेबिलिटेसन होनायनि माखासे बाथ्राखौ लानानै सावरायबाय मोनसे डेभेलपमेन्ट फैबाय खिन्थु बेखौ हाइजेक खालामनानै एडभान्टेजखौ लाबाय चन्दन ब्रह्म आरो बिसोरनि माने माबाफ्रा मोनसे ग्रुप खुलिना होबाय तारमाने बे गोरोबथानि सिगाङाव NDB खौ जेरैबायदि माने बुखावनानै मोनथाम माने बाहागोआव खालामदोंमोन आरो दा बे गोरोबथानि जानायनि उनावबो आरो माने सेंखावनो नाजाबाय थादों ना माबा मोनसे ससाइटि खुलिना होबाय बिसोरनि गेजेराव धीरेन बर'नि नेतृत्वहा दाखालि दा बिदि माखासे जुदि इमान माने निकृष्ट मोनसे कनस्पिरेसि जुदि खालामोबा जातिया मारै थांना थागोन जोंनि बर'फोरा मारै शान्ति थागोन दा बेनिखायनो जों बुंदों मा जोंनि हारिया जोंनि बर'फ्रा मोनसे मोजां शान्ति थानांगौबा मोजां डेभेलप खालामनांगौबा जोंनि साननायफ्रा माने गोथार जानांगोन गोसोआव गोथार जानांगोन आरो मावनायनि रायजोनि थाखाय मावनायनि थाखाय माने इच्छा थानांगोन गोसो थानांगोन दा बाथ्राया जाबाय मा रन्जन दैमारिया गनांगौ आरो दिनै माने मोनसे केसनि प्रसेसजों माने बिथाङा माने लासै फैनानै माने गभर्नमेन्टआ हयथ' बे गुरै खालामनांगोन बिथांनि केसनि सायाव जों आपत्ति गैया होननानै बिथांमोना जुदि माने कर्टआव बिदि लाबोयोब्ला अट'मेटिकलि बियो गगोन आरो जिहेतु बेवहाय लिरनाय दंखायो बिथाङा गनांगौ आरो केसफ्रा उइथड्र जाजोबनांगौ जेसेबां केस दङ खिन्थु BLTनि बेलायावबो नुदों माने एकर्ड जानाय लोगो लोगो माने बिथांमोननि केसा लगे बायाखैमोन बिदिनो लासै हयथ' दा दङना गैया मिन्थिया मटामटि माने 5 बोसोर सोरनिबा 10 बोसोर 12 बोसोरसिम थादों दा बै माने BLTनि केसनि जि एक्सपिरियेन्सखौ नायोबा NDBआबो एसे धैर्य हमनांगोन माखासे बाथ्राफोरखौ आरो एसे लासै फैनांगोन बियो आरो एकदम मोनसे प्रसेसथ' बियो नोंथाङा बुंनाय बायदि जे लासैनो बेखौ दा बाथ्राया जाबाय 1 नम्बराव बेनो रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबां माने केडार्सफोर दङ लिडार्सफोर दङ बिथांमोना जेलनिफ्राय गनांगौ आरो नैबे माने जिथुनाखि क्ल'ज बा नैबे जिथु दफा बेखौ माने थाबनो माने इमप्लिमेन्ट खालामनायनि थाखाय प्रमद बर' धीरेन बर' गबिन्द बसुमतारी सावरायग्रा UPPLनि मिहिनीश्वर बिथांमोना जयै माने बेनि सायाव प्रेसार होनांगोन आरो नङाबा रेसपन्सिबिलिटिया जिहेतु बिथांमोननियावबो गोबां दं हिसाबै नाथाय बेखौ लानानै जुदि पलिटिक्स खालामोबा जोंनि गेजेराव माखासे जोंनि गेजेरावनो माने माखासे फेक्सनफोर बेबायदि जोनोम जानानै बा माने समस्या सृष्टि जागोन बियो दा बे समाव उत्पल कुमार दैमारिया जोंजों लाइनाव दङ आচ্ছা उत्पल कुमार दैमारि नोंथां माने आं मोनसे पार्सनेल बाथ्रा बायदि आं सोंनो नागिरदों प्रमद बर' बिथांनि नोंथाङा जिहेतु गोबां बोसोर प्रमद बर'जों एबसुआव खामानि मावदों दा बै मावनाय समाव नोंथाङा प्रमद बर'खौ नोंथाङा माबायदिहाय माने बिथांनि मावनाय दांनाय बिथांनि साननाय बिथांनि खामानि मावनाय हारिखौ लाना खामानि मावनाय दा बेफोरनि सोमोन्दै नोंथाङा बिथांनि सायाव माबायदि नोजोर होयो प्रमद बर' बिथांखौ आं प्राय दिनै 25-26 बोसोर जों सिनाखि दिनैहालागै बिथाङा जेब्ला रोङियाव कलेजाव डिग्रियाव फरायोमोन बै समाव कलेज इउनिटनि जानानै एबसुजों जड़ित जानानै खामानि मावदोंमोन आरो बै समाव जोंबो आनसलिक पर्यायनि लिडारमोन जोंबो फिसा फिनला दैदेनगिरिमोन बै समाव जोङो बिथांखौ एखेलगे लोगो मोनलायदों आरो बै समनिफ्रायनो दिनैसिमहालागै जोङो बिथांजों मोनसे अर्गेनाइजेसननि खामानि दामानिफोराव जोङो दाबो सोमोन्दो दंलायबाय थायो खोथाया जाहैबाय आंहा खुनु डाउट गैया खारन प्रमद बर' बिथांखौ जों जि समनिफ्राय लोगो मोनदों बिथांनि जिथु साननाय हनाय बै बैसोआवनो माने कलेजाव फरायबाय थानाय बैसोआवनो बिथांनि जिथु थिंकिं केपासिटिफोर बे माने जोबोद स्ट्रंमोन आरो जेखौ मावनो होननानै बिथाङा सिद्धान्त खालामो बेखौ बिथाङा माने मावफुङो आरो बिथाङा कुनु खेत्रआवनो कुनु खामानिखौनो जटिल होननानै गारना दोननाय बा फावसायनाय बेबायदि जोङो बिथांनियाव नुफेराखै आरो मानसिनियाव मोनसे खोब पलाइटनेस दं इग' होननाय जिनिसा बिथांनियाव गैया दिनैहालागै जों बेखौ नुवाखै आरो
प्रत्येकजन जिकुनु व्यक्तिजोंनो बिथाङा जितु खोथा बाथ्रा रायलायनाय बा शेयार खालामनाय जितु बिथांनि मोनसे केरेक्टार दङ बेयो मोनसे पार्सनेलि बिथांनि जोबोद मोजां गुन इग' गैया बिथांनियाव दा बे हिसाबै जोङो बिथांनि व्यक्तित्वखौ नुबोदों आरो जोङो अर्गेनाइजेसननि फिल्डआव बिथाङा जि समनिफ्राय मैखोमै खामानि मावबोबाय थाबाय एबसुआव थानानै सेन्ट्रेलनि बिबान लानानै आरो उनाव बिथाङा आफादगिरि जानानै जिखिनि खामानिफोरखौ दिनैसिमहालागै मावबोदों दा बिथांनि समाव बिथाङा सेन्ट्रेलनि आफादगिरि जानानै थानाय समाव एबसुनि आफादगिरि जाना थानाय समाव जिखिनि बिथांनि केपासिटि आरो बिथांनि गियान बुद्धिजों जिखिनि हारि दानाय बर' रायजोखौ माने मोनसे गेरेमसा हारि दानायनि सिमां लानानै जेरैबायदि खामानि मावबोदों आरो मोनसे हादोर सोरजिनो थाखाय बिथाङा जिखिनि गणतान्त्रिक भाबे खालामबोनाय जिखिनि संग्राम बेयाव जेसेबां बर' रायजो राजाफ्रा दा माने लोब लोब उदार गोसोजों जि रोखोमै ओंखारबोनानै बिथांनि नेतृत्वयाव खामानि मावबोदों बा आन्दलनाव बारसोमदों दा बेफोरखौ जोङो नुयोब्ला नायोब्ला जोङो खुनु डाउट गैया बिथांनि मावनाय दांनायनि खेत्रआवबो खुनु गेना गोरोन्थिखौ जों नुनो मोनाखै आरो दिनै नैबे पलिटिकेल फिल्डआव जि नुबाय जे बिभिन्न जाति गोष्ठी धर्मावलम्बी मानसिफोरा सुबुंफोरा दिनै बिथांखौ मोनसे जिथु इजि मोनसे मा होनना बुङो बेखौ जिथु एक्सेप्ट खालामनो हानाय जि मानसिकता बयबो मानसिनि बयबो सुबुंनि जि माइन्डसेटखौ माने जय खालामनो हानाय जिथु लिडारशिपनि केपासिटि दोङो दा जोङो सरासनस्रायै बेखौ जों कम्पेयार खालामनानै नायोबा जोङो गोबां लिडारनि खेत्रआव जों बे जिनिसखौ जोङो नुवाखै कम्पारेटिभलि बिथांनियाव बे गुना बारा दं आरो आं बेखौ आচ্ছা बिथांखौ जे नैबे BTR एकर्ड खालामखांनायनि उनाव माने माखासे मानसिफ्रा बुंदों जे माने बिथांखौ माने जातिखौ फानबाय आरो बिथांखौ माने BTR एकर्ड खालामनानै बर'फोरखौ थगायबाय होननानै दा बेनि सायाव नोंथाङा मा बुङो आंथ' सानो बे जिथु कुइसन माने अद्भुत कुइसन मोनसे बेयो आरो आं सानो आं दिनैनो आपिल खालामनो लुबैयो खमसे खम बे रखम प्रश्न बेबायदि प्रश्न आरो द्वितीयबार जाहाथे रावबो खालामा बे मोनसे अद्भुत प्रश्न होननानै आं बुंदों खारन BTR सुक्ति जानाया सानबैसे जाखो जानुवारि दानाव 27 तारिखआव जालांबाय दिनै जेनेबा 6 मास हाबबाय सुक्तिनि उनावनो लोगो लोगो माने बिसायख'थि सफैबाय काउन्सिल इलेक्सन दा बे काउन्सिल इलेक्सना सफैनाय लोगो लोगोनो बेयाव जिथु इलेक्सन नटिफिकेसन माने मडेल कोड अफ कन्डाक्ट बेयो लोगो लोगो बे एरियायाव जेनेबा लागु जाबाय जानाय लोगो लोगो माखासे खामानिफोरखौ सुक्तिनि जिखिनि दफाफोर दंमोन बेफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि जिखिनि सम बे समा एसे माने बेक जादों बेयो सैथो इलेक्सननि थाखाय बेक जादों दा बे BTRआव जेबो गैया आरो जातिखौ थगायबाय होननाय खोथाया बोरै जातिखौ थगायनाय खोथाखौ बुंनो नागिरदों आरो प्रमद बर'खौल' बेनि थाखाय मानो दाय होनो नागिरदों प्रमद बर'आ जातिखौ थगायनाय होननाय जिथु प्रश्न NDFखौबो मानो बुंनो हायाखै जायफोरा प्रश्न खालामदों जे मोनब्रै हानजा NDFआ जयै लोगो नांनानै बर' जातिखौ थगायबाय होननानै मानो बुंनो साहस खालामाखै दा खोथायानो नंखाय जेला बियो जे जातिखौ थगायनाय होननाया बिसेस करे जोंनि बर' दैदेनगिरिफोरनि जि केरेक्टार जों माने आन्दलन जागायजेननायनिफ्राय आरो फादार अफ बड'स उपेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्राय बै समनिफ्राय जागायजेननाय जिथु आन्दलन बेनिफ्राय जोङो नुबोनाय जोंनि दैदेनगिरिफोरखौ एबसुनि दैदेनगिरिफोरखौ आरो गुबुन गुबुन आफादाव थानानै खामानि मावनाय दैदेनगिरि बिथांमोनखौ जों जिखिनि नुबोबाय रावबो बर' दैदेनगिरिफ्रा दिनै जातिखौ माने गेजेराव ज्राब गारनानै आलाय आथानि खालामनानै रावबो दैदेनगिरिया माने पलायन खालामाखै एबा हाबसो खामानानै खारखोमानानै थायाखै जोबजासिम मोनसे परिबेसालागै लांनो थाखाय प्रत्येक दैदेनगिरियानो नाजाबोदों आरो प्रमद बर'आ जि समनिफ्राय बिथाङा एबसु आफादगिरि थानानै सेन्ट्रेलाव खामानि मावबोदों आन्दलनफोरखौ नेतृत्व होबोदों आरो बिथाङा दिनै जिथु मोनसे एकदम डिसिसन लानानै गावनि माइन्डखौ मोनसे कंक्रिट डिसिसन लानानै जे
आन्दलनखौ मोनसे फिनिशिंआव लाबोनो थाखाय जितु नाजानाय बेखौ जों दिनै नुबोदों आरो बेखौ बयबो नुदों दा बेथ' बेबायदि मोनसे साननाय फैनो नाङा जे बर' जातिखौ थगायदों बिटिआर सुक्तियाव जेबो गैया होननाय जिनिसफ्रा जुदि बिटिआर एकर्डआ जुदि इमप्लिमेन्ट स्टार्ट जानायमोनब्ला जुदि बिटिआर एकर्डआ 1 बोसोर 2 बोसोर 3 बोसोर इमप्लिमेन्ट खालामनायनि उनावबो माखासे जिनिसफोरा जुदि आरो बेयाव थालांबावोमोनब्ला मावनो थाखाय बा मेजर जिखिनि जिनिसफोर बेवहाय दफाफोर दं बैफोर जुदि मावफुंनाय जायामोनब्ला अब्लासो बुंनो समायमोन दा जिहेतु एकर्डआ माने जाहांदोल'सो दा जों बै फैयाखैनो बेयो दा फैनायनि उनाव मावनाय मोनबासो जों नुगौमोन जे बबे जादों आरो बबे जायाखै दा बे जिथु कुइसन जुदि बियो 5 बोसोरनि उनाव जायोमोनब्ला 6-7 बोसोरनि उनाव जायोमोनब्ला हयथ' बे जिनिसा एसे बिजिरनानै नायनो गोनां बाथ्रा जागौमोन दा बे खोथाखौ बुंनानै आं सानदों मानसिफोरखौ बारा मा होनांगौ बिभ्रान्थि खालामनो नाङा मानसिफोरखौ बारा गुलाय गुजाय खालामनो नाङा खारन दायो हारि दानो थाखाय जिखिनि जों लामा मोन्दों जातिखौ मोनसे स्टेपाव लांनो थाखाय जोङो जिखिनि लामा मोन्दों जोंनि दैदेनगिरि बिथांमोना अनेक खस्थ'नि गेजेरजों आरो त्यागनि बिनिमयाव शहीदनि बिनिमयाव जिखिनि जिनिसफोरखौ मोन्दों बेखौ बयबो जयै गनायलायनानै खामानि मावलांनायाव मदद खालामनो नांगौ आरो बयबो बै ओनसोलनि सासे नागरिक हिसाबै गावखौबो एसे बाहागो लानानै जुदि खामानि मावोब्ला आं सानदों बे बयनिख्रुइ साबसिन जागोन बे समाव आङो नोंथांनियाव आं सोंनो नागिरदों जे नोंथाङा जिहेतु माने UPPL नि सासे दैदेनगिरि दा UPPL नि दैदेनगिरि हिसाबै नोंथांमोना जिहेतु इलेक्सनाव बाहागो लादों दा इलेक्सनाव बाहागो लादोंबा नोंथांमोना माने नेक्स्ट माने गभर्नमेन्ट फर्म खालामोबा माने खामानि मावनो थाखाय नोंथांमोना मा माने थांखि लादों बा मा पलिसि लादों बेनो माने थांनाय गोलाव सम 17 बोसोर BPF सरकार दाखांनायनि उनावहा जोङो गोदानै मोनसे परिबर्तन लुबैनानै रायजो राजाफ्राबो ओंखारबोदों आरो जोंबो UPPL हिसाबै दल हिसाबै जोङो माने बे नैबे इलेक्सनाव बाहागो लादों आरो बे इलेक्सन बाहागो लानाया जास्ट राजनैतिक पावारखौ सेनो थाखाय नङा जास्ट पावार राजनीति खालामनानै पावारखौ लानो थाखाय नङा पावारखौ लानो नागिरदों खामानि मावनो थाखाय मोनसे बे मा खामानि मावगोन जोङो दा प्रमद बर' बिथाङा माखासे माने पलिसि डिजाइन मेकानिजम बिथाङा बानायदों मडेलिटिस्टिक बिथाङा बानायदों आरो बेनि थाखायनो मोनसे चेलेन्ज बिथांनियाव दङ जे हाग्रामाया जि बाथ्राखौ दिनै बुंबाय थादों हाग्रामानि नेतृत्वआव थानाय माखासे MP ex-MP बिथांमोना जेरैबायदि बाथ्रा बुंबाय थादों बेखौ चेलेन्ज होनानै बिथाङा बिसोर 17 बोसोर खामानि मावनो हायै खामानिखौ जोङो 5 बोसोराव मावना खिथिगोन बेखौ एरैनो बुङाखै बेखौ मोनसे मडेलिटिस तयार खालामनाय जादों बेखौ मोनसे डिजाइन खालामनाय जादों बेखौ मोनसे मेकानिजम बानायनाय दङ मोनसे भिजन दङ जोंहा माने बे भिजनखौ लानानै जोङो नैबे माने इलेक्सनाव बाहागो लानाय जादों नङाबाथ' बे बिथाङा माने बे जातीय संगठननि नेतृत्वखौ गारनानै मोनसे राजनीतिक हान्जायाव हाबनो गोसो गैयामोन आरो बिथाङा आंखौ सिगांनिफ्राय बुंबाय थायोमोन नै थांनाय डिसेम्बरावहा 19 डिसेम्बराव 2019 डिसेम्बराव आङो स्पेसियेल कनफारेन्स खुंनानै आं आबसुनिफ्राय ओंखारनानै आङो बाहेरायाव थांसै होननानै थारमाने बिथाङा मोनसे रिसार्च खालामनो थाखाय फिलिपाइन्सआव थांनाय बाथ्रामोन 6 बोसोरनि थाखाय दा बे दिनै मानो राजनीतियाव फैनो गोनां जाबाय जोंनि नारसिननायाव रायजो राजाफोरनि नारसिननाय इन्टेलेक्सुवेलफोरनि माने डिरेक्सनावसो बिथाङा ना आं मिथिनायावथ' बिथाङा माने पलिटिकेल पार्टियाव माने फैया होनना बुंदोंमोन आरो गावबो फैनो हयथ' गोसो गैयामोन नोंथांमोन बायदि माने बिथांखौ मोजां मोनग्रा वेल विजारफ्रा खुब प्रेसार होनायनि गेजेरावसो बिथाङा हयथ' पलिटिकेल पार्टियाव फैदों आं एसे खोनादों बे बाथ्राया बेसेबां सैथो बे सैथोथार दा बिथाङा नुहुरबाय मा जोंनि अबस्था माने दलनाथ पुना मिलिदिया जि बे अबस्था जानो थांगासिनो लिड लाग्रा मानसिनि अभाब जादों बेनि जिथु थिंकिं साइन्टिफिक जिथु समाजबादि थिंकिं जों बियो समाजखौ दानो नागिरदों बे चिन्ताधारा आरो बेखौ हमथाना लाखिनाय आरो बेखौ चेलेन्ज लानानै माने मावनाय मानसि बिथांनि अनगायै बेलेगनियाव हयथ' एसे खम दङ आरोखि रिक्स लानो हाया दङ गासिबो दङ जोंनि माने जिखिनि डेडिकेटेड लिडारफोर दङ
बिथांमोनखौ जों सन्मान होयो सन्मान बयबो मावनो हायो नाथाय बिथाङा रिक्स लानो हायो 100% रिक्स लानानै खामानि मावनो हानाय एसे लिडारनि अभाबनि थाखायनो जोङो माखासे खामानि मोजां खामानियावहा दावगानो हायाखैमोन दिनै प्रमद बर' बिथाङा नैबे बिटिआरआव फैनाय लोगो लोगो माखासे डिजाइन बानायदों जायनि डिजाइनजों जोंनि रायजो राजाफ्रा बेयाव नट अनलि बर' माने बेयाव थानाय गोबां गुबुन गुबुन माने जाति जनगोष्ठीफोरनि डेभेलपमेन्टनि थाखाय जिखिनि पलिसि लादों बिथाङा बिराद बाख्नायथावना आरो बे बुस्थुआ इमप्लिमेन्टेसन जानाय लोगो लोगो नैबे बिटिआर ओनसोलावहा ओरैबायदि लोब लोब डेभेलप जागोन जाय डेभेलपखौ नायनो थाखाय गुबुन स्टेटनिफ्राय आं माने फरेननि बाथ्राखौ बुङाखै गुबुन स्टेटनिफ्राय नायनो फैनो गोनां बायथ' जागोन ओरैनो नोंथांमोना सरकार दायोब्ला मा खामानि मावनो होननानै नोंथांमोना थांखि लादों जोङो फार्स्ट टाइमाव जोंनि मेन मोनबा माने बिखय जोङो मेजर हिसाबै लादों फार्स्ट टाइम एग्रिकालचार कमिउनिकेशन एडुकेशन हेल्थ आरो आनएमप्लयमेन्ट माने प्रब्लेम सल्भ खालामनाय बे मोनबा मेजर बुस्थुखौ लानानै जोङो खामानि मावगोन दाथ' जों जुदि मोजाङै डिपलि सिन्था खालामना नायोब्ला जोंनि नैबे बिटिएडि हालामाव बा बिटिआर हालामाव बे मोनबा जोंनि जेंना बे मोनबायानो गाहाय जेंना हिसाबै जादों आरो थांनाय समफ्रावबो माने बिपिएफ गभर्नमेन्ट बा हाग्रामा महिला गभर्नमेन्टखौ माने बेबायदि बिथिङाव जों खामानि मावनाय नुदों बा खामानि मावनायखौ जों लुबैदों नाथाय बेवहाय माने बिथांमोना जिखिना खामानि मावदों बेफोर एफा हाबदान बायदि नुदों हाबदान माने दा एग्रिकालचारखौ जों नायदों एग्रिकालचाराव साक्सेस जानो हायाखै नङा होमबा दा बेनि उनाव जों नुदों एजुकेसनाव गोबां बर' फरायसालिफ्रा थैलांनो हमदों सिंगल माने टिचार माने बिजाबनि प्रब्लेमफोरा दाबो दं दा बेबायदिनो जों इमप्लयमेन्टनि बाथ्राया नङा होमबा आनइमप्लयमेन्टनि बाथ्राया दा बैफोर बाथ्राफोरखौ जों नुदों दा बेवहाय नोंथांमोना बेबायदि जुदि प्लानिं लादोंबा खामानि मावनायनि बे माने जोंनि थाखाय जोबोद मोजां जागोन आरो बेनि उनाव माबाफोर सिन्था खालामदों नामा बेनो बुस्थुआ मोनसे सिस्टेमा रोखा जानांगोन मोनसे गभर्नमेन्टनि आइजोफोरनि थाखाय जेबो सानाखै नोंथांमोना बहुत साननाय दङ आरो मेन टारगेट लादों जों आइजो आरो इयुथ आनएमप्लयमेन्ट आरो आइजोफोरखौ लानानै माखासे प्रजेक्ट लानाय जादों सासे आइजोआ न'खरावनो न'खरनि खामानिखौ मावनानै माबायदि बियो इनकाम खालामनो हायो बेखौ मोनसे पलिसि लानाय जादों मोनसे जोंनियाव डिजाइन दङ डिजाइनबो खालामनाय जादों जे ट्रेडिसनेलि विभिन्न जाति जनगोष्ठीफ्रा ट्रेडिसनेलि मा मावो आरो बे ट्रेडिसनेलि मावनायखौनो बेखौ कमार्शियेल लेभेलाव डेभेलप खालामनानै बेखौ मोनसे इस्टाब्लिश प्रमोट खालामनो जोङो मोनसे पलिसि लानाय जादों जाहाथे जोंहा ट्रेडिसनखौ जों गारनो थाङाखै जों परम्परागत जिथु बेबस्था बेखौ गारनो थाङाखै बे परम्परागत बेबस्थाखौनो एसे कमार्शियेल लेभेलाव लाबोनानै जाहाथे जों समाजखौ मोजां दानो हायो बिदि माखासे बाथ्रा बेखौ गुवारै सावरायनांगौथ' बहुत बाथ्रा दङ नाथाय मा जादों नैबे एग्रिकालचार सेक्टराव आरो बेनि एग्रिकालचार एलाइड जेमानखिनि सेक्टर दङ बेफोर माने बुस्थुखौ जोङो मोनसे माखासे डिजाइन बानायनाय जादों जेराव डिजाइनाव प्रत्येकट' आनएमप्लयमेन्ट सेंग्रा सिख्लाफ्रा माने जायफोर मावनो हानाय गोहो दोङो माने बोलो दोङो आइजोआनो होन माने हौवायानो होन बे गासैबो पुरुष महिला माने सेंग्रा सिख्लाफ्रा खामानि जाहाथे मोनो कर्म संस्थापननि बेबस्थाखौ जोङो मोनसे प्लेनिं डिजाइन मेकानिजम आरो मडेलिटिस बनायनाय जादों आरो बेयाव बयबो खामानि मावनो थाखाय रेडि जाना दङ दा मानसिफ्रा आरो बेनि थाखाय तारे बे जोंनि माने माबायाव जोंनि इउपिपिएल सरकार दाखांनायनि उनाव कोनो एटा जाति जनगोष्ठीफ्रा कोनो मानसिया जाहाथे आन्दोलन खालामनो गोनां जाया थांना थानायनि थाखाय कोनो जाहाथे माने संग्राम खालामनो गोनां जाया संग्रामाथ' थाखागोन माने जौगानायनि संग्रामा थागोन नाथाय बेखौ लानानै जाहाथे बिथांमोना माने माबायाव गोलैया थारमाने बिपदाव गोलैया समस्यायाव जाहाथे गोलैया बेनि थाखाय बिभिन्न बेबस्था लानाय जादों नाय मोनसे फिसा उदाहरन बिथाङा बुंदों मा जोंनियाव 18टा जाति जनगोष्ठी दङ बिटिआर ओनसोलाव दा बिथाङा बुंदों बे 18टा जाति जनगोष्ठीया बिथांमोननि जितु माने माना होनो बे साहित्य भाषा राव थुनलाइ हारिमु बेखौ जौगानाय बेखौ प्रिजार्भ खालामनाय आरो बेखौ रिसार्च खालामनायनि थाखाय मोनसे बोर्ड दानाय जागोन जाहाथे बिथांमोना जोंनि टाइमाव जाहाथे जोंनि गभर्नमेन्ट दानाय समाव जाहाथे गावनि रावनि थाखाय गावनि हारिमुनि थाखाय गावनि थुनलाइनि थाखाय जाहाथे बिसोर माने गिनाय थाया थ्रेट फैया आरो बिथांमोना जाहाथे आन्दोलन खालामनो गोनां जाया दा बेनि थाखाय बेबस्था लानाय जादों आरो मोनसे बोर्डआव
पपुलेसन वाइजआव बिथांमोनखौ 1 करोड़निफ्राय 5 करोड़सिम बिथांमोनखौ मोनसे आर्थिक साहाय्य प्रदान करनाय अनुदान होनाय जागोन आरोखि दा बिदि बेबस्था लानाय जादों बिनि अनगायैबो जोङो नैबे एडुकेशन सिस्टेमखौ एसे सोलायनायनि बेबस्थाखौ लादों जाहाथे बृत्तिमूलक शिक्षाखौ जोङो लाबोनो हायो सासे प्रफेशनेल माने एडुकेशनखौ जाहाथे जों होनो हायो माने सासे सेंग्राया सासे स्टुडेन्टआ क्लास 10 बारनाय लोगो लोगो मेट्रिक पास खालामखांनायनि उनावहा बिहा माबा मोनसे स्किल बे मोनथारनांगोन माबा मोनसे स्किल लानानैसो बियो मेट्रिकखौ पास खालामनांगोन जेरै हायर सेकेन्डारि पास खालामनाय सासे मानसिया जुदि अभाबनि थाखाय बियो जुदि माबा मोनसे खामानि मावनो लुबैयोबा बे जुदि एप्लाइ खालामोबा बिथां सोंनाय जागोन नोंथाङा मा मावो मा रोंगौ नोङो नङा बे बुङो जुदि आं हायर सेकेन्डारि पास खालामो नङा नोंथाङा मा रोङो बे जुदि बुंबाय थायोबा आं हायर सेकेन्डारि पास खालामो बेथ' माने स्किल डेभेलप गैया बिहा जेबो मोननाय नङा नाथाय बे गथ'आ बुंगोन आं कम्पिउटार रोंगौ हायर सेकेन्डारि आं कम्पिउटार रोंगौ आं हायर सेकेन्डारि पास नाथाय आं कम्पिउटारखौ मोजाङै रोंगौ बा आं खेथि मावनो रोंगौ आं ना फिसिनो रोंगौ आं अमा फिसिनो रोंगौ बे सिस्टेमखौ जोङो बे एडुकेशन सिस्टेमाव सोखावनानै मा खालामगोन डेभेलप खालामगोन आरोखि दा बिदि माखासे पलिसि दङ आरो मोनसे खोथाखौ बुंनांगोन दिनै बे सिस्टेमखौ खालामनो थाखायनो बे संबिजितनि इन्डियान कन्स्टिट्युन्सिनि 280 क्लजखौ बेयाव लाबोनाय जादों आरो बेनि गेजेरजोंनो जोङो माखासे खामानिखौ मावनो हागोन कारण पावारा बे एकदम ग्रासरुट लेभेलाव थांसिगोन भिलेज काउन्सिलाव इलेक्शन जागोन डिस्ट्रिक्ट काउन्सिल थागोन रिजनेल काउन्सिल थागोन आरो भिलेज काउन्सिल थागोन बे मोनथाम माने स्टेज थागोन भिलेज काउन्सिलावनो इलेक्शन जागोन चेयारमेन माने बेयाव इलेक्शन जागोन मेम्बार इलेक्शन जागोन भिलेज काउन्सिल मीन्स भिसिडिसि सिगां भिसिडिसिमोन दानिया भिलेज काउन्सिल जागोन भिलेज काउन्सिलाव इलेक्शन जागोन आरो इलेक्शननि गेजेराव मा जागोन बे जिहेतु मोनसे काउन्सिल जागोन बिसोरो इलेक्टेड काउन्सिल जागोन बे इलेक्टेड काउन्सिला 35टा डिपार्टमेन्टनि खामानिया बिथांमोनानो मावनो मोनगोन जिखिना माने बे भिलेज काउन्सिला माने सामलायनो हायो बेबायदि स्किमफोरखौ बिदि डेभेलपमेन्टनि खामानिखौ 35टा डिपार्टमेन्टनि खामानिया भिलेज काउन्सिला मावनो मोनसिगोन आच्छा नोंथांमोना माने UPPL सरकार जानो हागोन ना 100% सियर दिनैनि तारिखाव जोङो मोनसे रिपर्ट मोनसे तैयार खालामदों 26टा सिटा 100% देरहाना दङ जोङो दिनैनि तारिखाव 26टा सिटा जों देरहाना दङ आरो बाकिखिनिया 60-40 30-70 जाना दङ जोंनिया 70 only 26 को हमदों नोंथांमोना ना 26 100% 26 दिनै गाबोन जुदि इलेक्शन जायोबा जोङो कोनो धरनर माने गैयालासिनो कोनो धरनर माने समस्या गैयालासिनो जोङो 26टा सिटखौ देरहानो हागोन आरो बेनि जिखिनि जुदि इलेक्शन तारिखा घोषणा जायैनाय लोगो लोगो बेनसे मोनसे ढौ फैगोन जिखिनि 30% भटार्सआ डिसाइडिं फेक्टर बिसोर कोनो माने पार्टियाव गैया बे ढौआव जुदि फैयोबा हयथ' 32 बा 35टा सिट जोङो मोननो हायो आं बेखिनियावनो मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों जे आंनि मोनदांथिजों आङो नैबे BTC इलेक्शनाव आं मोनसे सिनारि नुदों बे मोनसे आलादा सिनारि जे माने BJPआ दायो खोब माने बिथांमोना सोलो बाहायनाय बायदि नांदों बिथांमोननि जि स्टेटमेन्ट बिथांमोननि जि खामानि मावनाय आं दिनै WhatsApp मोनसे माबायाव नुदों जे अबेबा समस्थियाव हिमन्त बिश्व शर्माया गिदिंगोन अबेबा समस्थियाव माने भबेश कलिताया गिदिंगोन बिथांमोननि लिडार्सफोरा माने बेवहाय बेरायनायनि बाथ्राखौ बिथांमोना सानदों खिन्थु बेवहाय आं नुदों जे गेजेर गेजेर BPF आरो UPPL खौ नांलाय होनानै बा बिसोरनि नोंथांमोननि नांज्लायनायखौ माने नायनानै बिथांमोना गेजेरथिं थांनो माने स्कोप बिथांमोना लादों नामा दा बिदिखौथ' जों नुहुरदोंबाबो सा मानसिफोराबो जथेस्थ एनालाइसिस खालामदों नुहुरदोंबो बे माने रियेल नङा बेयो रियेल नङा बिथांमोना 1993 1993 मायथाइनिफ्राय 2003 आरो नैबे 2020 बे गोरोबथायावहा 93 आव जाय सागानगिरि बिथांखौनो गभर्नमेन्टआ पावारखौ होदों 2003 आव जाय सागानगिरि बिथांखौनो पावारा होदों आं जे सागानगिरि बा नोंथाङा जे सागानगिरि नोंथाङा मानो सागान होदो बेयाव एग्रिमेन्टखौ मानो खालामदों गभर्नमेन्टआ कमिटमेन्ट होनांगोन आंनो नंगौना नङा जे आं बेयाव सागान सुक्तिखौ खालामबाय सुक्तिखौ खालामखांनायनि उनावहा आंहा मा पावार थागोन खारन सागानगिरियानो बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि दायित्वखौ लानांगोन
इमप्लिमेन्टेसननि दायित्व सागानगिरिनो लानांगोन जिकुनु प्रकारे आरो बेखौ गभर्नमेन्टनि दायित्व दङ बिथांमोनखौ होनाय बे बुस्थुखौ जुदि दिनै बिजेपिया बावगारलाङोबाथ' दिगदार जागोन सागानगिरिफोरखौ जुदि बियो गभर्नमेन्टआ जुदि बेखौ जुदि माने पावारखौ होनो नागिराखैबा बिथांमोना ताने घटनाया जाबाय मा ग्रासरुट लेभेल बर'नि राजनिति जिहेतु बिटिसि आव बा बिटिआर आव माने सासनखौ माने बिटिआर आव बर'फोरनो होनांगौ होननानै बिदि बुंनो थांदों नङा होमबा नोंथाङा बेनो जानांगोन आरो बिहेतु बिजेपिया मोनसे टारगेट दोङो माने एसेम्बलि इलेक्सन आच्छा बे समाव जोङो गोबां बाथ्रा रायलायबाय आरोबाव जों रायलायबावगोन इयुन समाव दिनै जों एसे गुसुङै माने जोङो रायलायनोसै दा लाइनाव दङ जोंहा उत्पल कुमार दैमारि आच्छा नोंथाङा जिहेतु गरेस्वर समष्टिनि सासे नोंथाङा सासे माने दैदेनगिरि दा बे दैदेनगिरि हिसाबै आथिखालाव गरेस्वर समष्टियाव माने नोंथांनि नोजोराव माने माबायदि बेवहाय सावगारि माने नुजादों नैबे माने फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय नैबे समष्टिनि मानसि हिसाबै आङो बा सासे सुबुं हिसाबै जोङो जिखिनि रायजो राजाफ्रा मा बुंदों आरो माने अबजार्भ खालामदों समाज सिबियारि बा इन्टेलेक्सुयेलफ्रा मा बुंदों बे ओनसोलाव गुबुन गुबुन हानजाफोराबो गिदिंगासिनो दं गावबा गावनि मत' गावबा गावनि उद्देश्यखौ लानानै दा बेवहाय जों नुनो मोनदों गोबां सुबुंफ्रानो माने गोदान होननाय जिथु जिनिस बे गोदान होननाय जिनिसखौ बांसिन एक्सेप्ट खालामदों आरो जिहेतु मोनसे सुक्ति जादों माने मेगन सिगाङाव दा बे सुक्तिनि जिथु फिथाइ बा बेनि उनाव जानो गोनां जिखिनि बेनि लाबालाब दा बेफोर जिनिसफोरखौ मानसिफोरा नायनो थाखाय आग्रह बयबो लामा नायनानै दं बेयाव जेसेबांखि इडुकेसनेल डेभेलपमेन्ट हेल्थ डेभेलपमेन्ट इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट स्किल डेभेलपमेन्ट बा इक'नमिक आरो आदार्स जिखिनिफोर दं दा बैफोर जिनिसफोरखौ नुनानै मानसिफोरा मोनसे जिथु मोनसे उत्साह जिथु मोनसे आग्रह आरो मोनसे अपेक्षा खालामनानै दंबाय थायो जे फैबाय थानाय दिनाव जोङो हसाखसिके जे नैबे ओनसोल बा बिटिआर ओनसोला मोनसे जोबोद मोजां मोनसे डेभेलपमेन्ट ओनसोल जागोन बेखौ बयबो आसा माने खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों ओनसोलनि रायजो राजाफोरखौ आरो आंबो बेक्तिगत भाबै आंबो बयखौबो आपिल खालामनो सानदों जोंनि नैबे गरेस्वर समष्टिनि बयबो भटार्स आरो सुबुंफोरखौ जे खमसे खम जिथु गोरोबथा जादों बे गोरोबथाखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि सार्थआव आरो बयबो जनसाधारननि माने सम अधिकार सम बिकास आरो सम उन्नयन बे जिनिसखौ जाफुंसार होनो थाखाय बयबो आसलते एसे वान स्टेप आवगायनानै फैनांगौ आरो थांनाय दिनफोराव जिखिनि जालांनाय गेना गोरोन्थि बेफोरखौ एसे ट्रेक खालामनानैब्लाबो जिथु मोनसे गोदान होननाय जिनिस बेखौ बयबो आजावनो थाखाय नाजानांगौ आरो जोंनि ओनसोलाव जोङो दिनै इन्टेलेक्सुयेल फोरोंगुरु आरो अन्य अर्गेनाइजेसननि जिखिनि दैदेनगिरिफोरनि जि बेक्तिगत जिथु सिन्ताधारा जि मन्तब्य जोङो गोबां समाव जोङो रायलायलायनानै जोङो जोंनि लोगोफोरनि गेजेरावबो जोंनि फ्रेन्ड सार्कोलावबो जोङो जेथिया बाथ्राफोरखौ शेयार खालामलायो अब्ला जों हमनो हायो जे बयबो नैबे जिथु गोदान होननाय जिनिस बेखौ बयबो एक्सेप्ट खालामदों आरो बयबो बे लामायावनो हानजा सुरनायखौ आं बे समाव लास्ट माने कुइसन बेखौ आं नोंथांनि सायावनो हगारगोन जोबथारनायाव नैबे बिटिआर एकर्डनि सोमोन्दै बर' रायजो राजा बा बे ओनसोलनि रायजो राजाखौ नोंथाङा मा खावलायनो लुबैयो आं खावलायनो लुबैगोन माने बर' रायजो राजाफ्रा बिखेखै बर'फ्रा आरोखि जोंनि गोलाव सम जिथु संग्राम जिथु आन्दलन मुभमेन्टमोन बेवहा जों गोबां माने बुस्थु खोमाना लाबाय जोङो जोंनि इडुकेसन जोंनि नखर जोंनि माखासे आर्थ सामाजिक बिदि गोबां बुस्थुखौ जों खोमाना लाबाय दा बे बुस्थुखौ एसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बुंनाय बायदि गेरेमसा माहारि दानाय बे गेरेमसा माहारि दानायनि दा जिथु माने फिथा जोङो माबा खालामना गायसन नागिरदों बेयाव जाहाथे बयबो मदद होयो आरो नेक्स्ट बे बिटिआर इमप्लिमेन्टेसन माने 100% इमप्लिमेन्टेसन सार्थआवनो गासैबो बर' रायजो राजाफ्रा खेबसेनि थाखाय जोंनो UPPL नो टेक्टरल
ट्रेक्टरनि सावगारियावहा भट होनानै जोंखौ देरहा होथोंसै प्रमद बर' बिथांखौ 5 बोसोर नायथोंसै UPPL खौ 5 बोसोर नायथोंसै जिहेतु पावारा रायजो राजानि आखायावनो दङ जुदि 5 बोसोराव जों माखासे इमप्लिमेन्टेसनखौ खालामनो हायाबा मोजां खामानि पलिसि लायाखैबा आरो 5 बोसोराव जुदि जों मोजां खामानि मावनो हायाबा अब्ला नेक्स्ट 5 बोसोराव जोंखौ जौगारबानो जाबाय रायजो राजा दा बेनिखायनो रायजो राजाखौ खुलुमनानै बुंगोन आङो नेक्स्ट बिसायख'थियावहा काउन्सिलनि बिसायख'थियावहा गासैबो रायजो राजाफ्रा बर' रायजो राजाफ्रा ट्रेक्टर सावगारियाव भट होनो आं खावलायबाय आरो भबिष्यताव जाहाथे जों बर' माहारिखौ जाहाथे गेरेमसा महर हिसाबै दाना लानो हायो बे समाव जिहेतु जोङो BTR आरो फैबाय थानाय बिसायख'थिनि सोमोन्दै गोबां बाथ्रा सावरायबाय जोंहा माने समाबो जोबनानै फैबाय दा नोंथांमोना जोंनि स्टुडिअ'आव फैनानै बाहागो लाफैनायनि थाखाय नोंथांमोननो जोंनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिनानै जोंनि हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों